बिरोंदामिनाव गोदान सोलोंनो थाखाय साबस्क्राइब खालाम गामियारि सोलोंसालि चेनेलखौ नोंथांनि लैपटपआव बा कम्पिउटाराव डेटाखौ कानेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव जोबोद डेटा जादों अब्ला नोंथाङा मा खालामगोन बेखौ दिनै जों सोलोंगोन बोरै जों बेखौ होबथानो एबा बांद्राय मबाइल डेटा जानायखौ जों बोरै खमायहोनो बेखौ जोङो दिनै नायगोन अब्ला जागायदिनि जोङो गिबियावनो जोङो मोननै आदब दङ बेखौ होबथानायनि जोङो गिबियावनो विंडोज की दङ विंडोज की बेवहाय जों नुगोन नैबे विंडोज की दं मोनसे बे विंडोजजों आर थुदेरनांगोन विंडोजजों आर थुयोब्ला बेवहाय नैबेबायदि मोनसे फैगोन नैबेखौ बेवहाय रान कमेन्ट बियो रान कमेन्टआव जोङो MSCONFIG MS config लुनानै टाइपिं खालामनानै बेखौ इन्टार मारियोबा जोङो बेवहाय मोनसे कमेन्ट स' बेवहाय दङ जोंना स्टार्टआप सरि नैबेयाव सार्भिस दङ सार्भिसाव जों बेखौ नागिरनि गिबियाव जों सार्भिसाव नागिरनि बेनिफ्राय सार्भिसाव नांला जोङो सार्भिसाव बेयाव खालामाबालासिनो बे रेगुलार सार्भिसाव खालामालासिनो स्टार्टआप सार्भिसाव जोङो थांगोन स्टार्टआप सार्भिसाव थांनानै अपेन टास्क मेनेजार बेनिफ्राय नैबे सार्भिस बे सार्भिसाव थांनानै विंडोज आपडेट Windows wallet device Windows update Windows audio to नङा जाहैबाय Windows Farewell Windows update नैबे stop बियो ओरैनो स्टार्ट अफ जाना थायो स्टार्टिं रानिं बे रानिं जाना थानाय समावनो बियो नेटखौ डेटाखौ गोबां जायो बेनिखायनो जों बेखौ राइट क्लिक खालामनानै बे जितुनाखि विंडोज आपडेट बेयाव राइट क्लिक खालामनानै स्टपआव क्लिक खालामदो बेनिफ्राय बेखौ क्लोज खालामनानै नेक्स्ट जोङो बेखौ अके खालामदो अके खालामनाय लोगो लोगो जोंनि मावनो गोनां खामानिया साक्सेसफुल बेखौ जोङो नैबेवहाय माइ कम्पिउटाराव थांनानै मेनेजाव थांनानै मेनेजाव थांनानै नैबे सार्भिस एन्ड एप्लिकेशन नैबेवहायबो जों बानायनो हायो सार्भिस एन्ड एप्लिकेशनाव थांनानै नैयाव थांनानै बेनिफ्राय नेक्स्ट नैबे बेवहाय थांनानै बेनिफ्राय नैबे सार्भिसेस दङ बेवहायबो जों मोनगोन एसेबांखिनि सार्भिसेस इन्टारनेटलि सोलिगासिनो दं जों बेनि गेजेरावबो जोङो मोनगोन आरो बेवहाय नायलांबाय थानो हागोन जोङो बबे मानि खामानिनि थाखाय जायो नैबेयाव अलरेडि होखानाय दङ बबे मा बेवहाय गासिबो नैबे बेफोरो बेनिफ्राय AMD बबे रानिं जादों बबे स्टप जानानै दं बेफोर दंजोबो दा विंडोज आपडेटखौ जों बेयावबो नागिरना मोनगोन विंडोज आपडेट हिसाबै जों अलरेडि बै मोनसे प्रसेस जों अफ खालामखाबाय स्टप खालामना दोनखाबाय दा जोङो बेवहाय अब्लाबो नागिरबावनि विंडोज आपडेटखौ विंडोज अडिअ मोनदों विंडोज बेकआप Windows Defender encryption event log update नांगौ जोंनो दा नैबे Windows update
enables दा माबा होननानै बेयाव जोङो फुल स्क्रिन खालामनि मेनुएल माबा दङ enables होननाय दङ बेवहाय दाना बेखौ स्टार्ट खालामनो हायो जों माने अलरेडि बियो स्टप जाना दङ आरो दा बेखौ जोङो जुदि बेवहाय जुदि बैयाव जुदि जों खालामाखैमोनब्ला बेयो नैबेवहाय रानिं जानाय थागौमोन बेखौ स्टप खालामनो गोनां जागौमोन आरो नैबेवहाय दा अलरेडि स्टप जानानै दङ जों साक्सेस जानानै दंखायो बेनिखायनो बे अलरेडि खामानिया जाबाय दायो जोङो इन्टारनेटखौ जोङो कानेक्ट खालामनो हासिगोन डेटा बारा कनजिउम जानाय नंला दा बियो नैबे अडिअ'निसो बेखौ आं फिक्स खालामो जानो हागौ नोंथांमोना बयबो बुजिबाय बेखिनियानो गोजोन्थों